हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गिथाव बाथाव आरो दुखुनांथाव रादाब नोंथांमोनजों बाहाय शेयार खालामनायजों लोगोसे माखासे बाथ्रा फंनैसो बुंफानानै लानो नागिरदों। बाहाय दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे गफुरनि धाहिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय मोनसे जायगायाव उन्दै उन्दै सानै बर' हिन्जावसाफोरखौ फानहरनो लानाय माखासे मानसि फालांगिरिफोरखौ हमनो हादों होनदों आसाम पुलिसा आरो बिथांमोनहा प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बेखौ फोरमायनानै होनाय जादों। दा बाहाय नुनो मोननाय बादिब्ला नोंथांमोन स्क्रिनाव जेखौ होनाय जादों, दा बेयावहाय उन्दै उन्दै बर' सानै हिन्जावसाफोरखौ अरुणाचलाव फानहरनो थाखाय थिरांथा लानाय जादोंमोन होनदों बिसोरखौ। आरो बेयाव दायनिगिरि हिसाबै साथाम मानसिखौ हमदों, बेवहाय सानै हिन्जाव आरो सासेया हौवा। दा बिनि गेजेरावनो सानैया मुस्लिम मानसि, जलौद्दिन आरो मरियानि बेगम होनदों। आरो बेनिफ्राय सासेया जाहैबाय दुनियानि बेखौनो बुंनो लानाय जादों बेवहाय बर'निनो सासे हिन्जाव मानसि बिलि नार्जारि बेफारि, बे सासे दंफायो होनदों। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेयाव खौराङाव रोखा होननानै बुंदों जे बिलि नार्जारियानो बे हिन्जावसा सानैखौ जलौद्दिन आरो मरियानि बेगम मोननो फानहरनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन होनदों। बे समावनो माखासे सुलुंनि गेजेरजों बिसोरखौ हमनो हानाय जाबाय आरो हिन्जावसा सानैया रैखाथि मोनबाय। दा बे जाथाया जादों, नोंथांमोनहा नायनो हागोन, खोनासंनो हागोन, डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों थांनानै खोनासंहैदो जुदि खोनासंनो गोसो दंबा पुलिस बिबानगिरिफोरनि खुगानिफ्राय। दा खोथाया जाहैबाय जोंनिनो बेलायाव नुनो मोननाय जाबाय। अब्ला नोंथांमोनहा नुदों जे बिलि नार्जारि आरो बे फानहरजाग्रायाबो हिन्जाव सानैयाबो बर'सा। दा बे बेलायाव जोङो अब्ला नायदो सोरनि एबा बबे जायगायाव थांनानै जोङो बाहेरायाव थांनायखौनो खैफोद जानायखौ जोङो गोबाङानो बुङो आरो गुबुन हारिफोरजों बायदिसिना जाथाय जानायनि सायाव जोंनो गोबाङानो बुङो। नाथाय नुनो मोनबाय जोंनि गावनि बिब' बिनानाव, गावनि बिदा फंबाय, बिसोरनो बेसेबां माबायदि खामानि ओंखारबोखो। दा बाहाय ओंखायनो सुथुरा सोरबा गुबुन हारि, बबेबा गुबुन दाबसे जायगानि गोजाननि होननानै जोङो रावखौबो फोथायनो हाला एबा फोथायजाथावबो नंला। बे जाथाया दिनै फोरमान जाबावबाय। नोंथांमोना नुनो मोनबाय जेराव जे बे उन्दै उन्दै गथ'सा सानैया बिथांमोनाबो मिथियाखैबो जानो हागौ जे बेबायदि सासे गावजों जेनेबा बिब' जाथावथाव बिलि नार्जारि बेयो एसेग्राब बेबायदि गावसोरखौ जे खैसार खालामगासिनो दं बेखौ मिथियाखैमोन जानो हागौ। दा बेबायदि अब्लानाय बेसेबां जोंनि आथिङाव एबा जोंनि न'सुङावनो, जोंनि गामियावनो माबायदि बेसेबां गिदिर गिदिर सिखाव एबा बेसेबां गिदिर दायनिगिरिफोरा जोंनाव दङ। दा अब्ला जोङो बोरै बेबायदिजों उदांस्रि मोननो हानो? दा बे मोनसे बिराद गिदिर सोंथि। दा जेखियानो जादोला पुलिस बिथांमोनहा जायखौ साजा होनांगौ बेखौ होखासिगोन बिथांमोनखौ। आरो बिनि अनगायैबो आसा खालामो बेखौ बे बिलि नार्जारिजों लोगोसेनो जेसेबां दंबावो सोमोन्दो थानाय बेफोरखौ पुलिसनि अनगायैबो आंनिबा बिथांमोननि गामिनि, बिथांमोननि ओनसोलनि मानसिफोर आरो बिथांमोननि ओनसोलाव थानाय बर' माखासे गुबुन गुबुन आफादफोर बिथांमोनहा स्ट्रंलि बेखौ नागिरनानै एबा संदाननायनि गेजेरजों बेबायदि जुदि सोरबाफोर दंबावबायो नामा बेखौ नागिरनायनि गोनांथि दंथारो। पुलिस बिबानगिरि बिथांमोनाबो नागिरगोन आरो पुलिसनि खामानिखौ पुलिस मावथों। हारि हिसाबै हारिनि मानसिफोरा बेखौ मावोबा जोबोद गोजोननाय बाथ्रा आरो बेबायदि खालामोबासो जोबलांगोन। दा बेजों आसा खालामो बियो हारसिं नङाबो जानो हागौ। दा बेखायनो बेबायदि मानसिफोर दंबावो नामा बेखौ गामिनि आरो आफादफोर, बर'नि गुबुन गुबुन आफादफोर, रायजो राजाफोर आरो बिथांनि जाथि खुरमा बिसोरोबो स्ट्रंलि बेखौ एक्सन लायोबा गाहाम आरो जाहाथे आरो इयुनाव बेबायदि जाबावा। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे खावलायहरदोंमोन। नोंथांमोनहाबो बुंनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।